जेब्ला जिउआव माबा मोनसे खैफोदा हरखाब फैयोब्ला जेब्ला गासैबो थेर बेथेर जानो नागिरो अब्लाना बैबायदि समाव जोंनि गोसोनिफ्राय मोनसेल' हज्रि खावनाया फैयो। ओ इसोर नों बहा दं, नों आंखौ नुदों ने? जोंनि गोसोनिफ्राय बेबायदि हज्रि खावनाय एबा बुंनाया फैयो। जय मसीह बुंनानै बयखौबो खुलुमहरबाय। जेब्ला जोङो जोंनि सोरगिदिं खैफोद, बेराम आजारफोर आरो मिथिंगानि खैफोदखौ जेब्ला जों नुयो, बैफोरबायदि जेंनाखौ नुनानै जोंनि फोथायनायफोरा गोनो गोथो जानो नागिरो। नाथाय बाइबेला जोंखौ मा बुङो नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिगौ ना? अनजाग्राफोर, बाइबेला बुङो जेब्लानो खैफोदा जोंखौ बेंखननानै लायो बै समाव इसोरा बयनिख्रुइबो जोंनि खाथिसिनाव थायो। दिनैनि बे भिडिअखौ इसेबो मिस खालामनो नाङा। भिडिअनि जोबथा सेकेन्डसिम थाबाय था, मानोना नोंथाङा दिनै मोनथाम आत्मिक रहस्यनि बाथ्राखौ मिथिनो थांगासिनो दङ, जायनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि जिउआव गोबां रोखोमनि गिदिर गिदिर समस्याफोर जायोब्लाबो, जेंनाफोर जायोब्लाबो बै जेंनानि समावबो इसोरनि सोमोनांथाव अननायखौ मोननो हागोन। दा बेनिखायनो नोंथाङा बे मोनथाम बाथ्राखौ मिथिजोबनो थाखाय भिडिअनि जोबजासिम थादो। अनजाग्राफोर, दे अब्ला जोङो नायदोनि जे जोंनि खैफोदनि समाव जोङो इसोरनि सहायखौ माबोरै मोननो हागौ। बेखौ आङो नोंथांमोननो मोनथाम राहायाव लानानै फैदों एबा मोनथाम बाथ्रा लानानै फैदों। दे अब्ला जोङो आवगायलांदोनि। सेथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय खैफोदनि समाव जोंनि गिबि फिनजाथाय, आवर फार्स्ट रिस्पन्स इन क्राइसिस। संकेत में हमारी पहली प्रतिक्रिया। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, गोथार बाइबेलनि गितफोरनि 42 नम्बरनि 1 सिरियाव ओरैहाय लिरदों, इसोरा जोंनि आश्रय आरो बोलो, बियो निदानाव थाबनो हेफाजाब होयो। अनजाग्राफोर गोसो होगोन, बेयावहाय लिरदों दि बियो निदानाव थाबनो हेफाजाब होयो होननानैहाय लिरदों। बेनि ओंथिया बेनोदि जोंनि खैफोदनि समाव, जोंनि निदाननि समाव इसोरा जोंनिफ्राय खारलाङा एबा गोजान जाया एबा गोजानाव थाया, नाथायब्ला बियो जोंनि सेराव एबा खाथिसिनावसो फैयो। नाथाय समस्याया बेसोदि जेब्ला जोंनि जिउआव खैफोद, निदान, जेंनाफोरा फैयो, बै समाव जोङो जोंनि गोसोखौ इसोरनो होनो नांगौ, इसोरनिथिं जोंनि ध्यानखौ दिननो नांगौमोन। नाथाय जों बेबायदिथिं दिना लाबानो, इसोरनियाव जोंनि ध्यानखौ दिना लाबानो जोङो जोंनि बै थासारि एबा बै समस्यायावसो जोंनि गोसोखौ दिनो। अनजाग्रा नायगिरिफोर, दान्दिसे समनि थाखाय बै पिटरनि बाथ्राखौ गोसोखांनायसाय। जेब्ला जिसु ख्रिस्टआ दैनि सा सा थाबायदोंमोन, बै समाव पिटराबो नावनिफ्राय ओंखारनानै दैनि सा सा थाबायदोंमोन। जि समसिम बिनि नोजोरा जिसुजों दङमोन एबा जिसुनियाव दङमोन, बै समसिम पिटरा दैनि सा सा थाबायनो हादोंमोन। जेब्लानो बियो सागरनि दोहौखौ नायबाय, दैनि दोहौखौ नुबाय, बै समावनो बिनि जि जिसुनियाव थानाय ध्यान दङमोन, बै ध्याना गोजान जाबाय आरो बियो लोगो लोगोनो गोदोबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, जोंनि जिउआवबो बेबायदिनो जायो। जेब्ला जोङो खैफोदखौ, निदानखौ इसोरनिख्रुइबो देरसिन होननानै साननानै लायो एबा मानिनानै लायो, अब्लाना जोङो गोदोलांनो नागिरो एबा गोदोलाङो। खैफोदनि समाव, निदाननि समाव हेफाजाब मोननायनि गिबि सिरिया बेनो अनजाग्राफोर, गावनि नोजोरखौ समस्या एबा निदाननिफ्राय बोखारनानै बै इसोरनियाव होनो नांगौ, जाय इसोरा जोंनो हेफाजाब होयो, मदद होयो, गासै समस्याफोरखौ गोजान खालामो। जोंनि नोजोरखौ बिनियाव दिननो नांगौ। दानाब्ला फैदो नैथि बाथ्रा, बेनो जादों जाहैबाय आरज आरो आबुङै गावखौ गथायनाय। प्रेयार एन्ड कमप्लिट सारेन्डार, प्रार्थना और पूर्ण समर्पण। अनजाग्राफोर, बेनो जादों नैथि गोनांथि बाथ्रा, जेरावहाय सैथो आरज आरो गावखौ गथायनाया गोनांथि। जेह'शाफाटनि रायजो खुंनाय समाव जेह'शाफाटखौ मोनसे गिदिर हानजाया गाग्लोबफैदोंमोन। मानसि हिसाबै बै दावहायाव जेह'शाफाटआ देरहानायनि खुनु रखम चान्स गैयामोन एबा खाबु गैयामोन। आरो बै समाव जेह'शाफाटआ गासै रायजो राजाफोरखौनो, रायजोनि सुबुंफोरखौनो उदै बासि उपबास, फास्टिं प्रेयार खालामनो थाखाय खावलायबाय आरो गावबो फास्टिं प्रेयार खालामबाय। इसोरनि खाथियाव हान्थु खरायनानै आरज गाबनायसै। जेह'शाफाटनि आरजआ बेबायदिमोन, जेरावहाय जोङो 2 इतिहासनि 2:12 सिरियाव मोनो, नोङो जोंनि इसोर, बिसोरनि सायाव नों बिसार खालामनाय नङा खोमा, मानोना जोंखौ आक्रमण खालामनो फैनाय बे गोबांथार हानजाफोरनि जेंना जुजिनो जोंहा बोलो गैया। जोङो मिथिया जोङो मा मावनांगौ, जोङो नोंखौ लामा नायनानै दं। जेब्ला जों सैथोयै इसोरनियाव बेबायदि गनायनानै लायो एबा बुंनानै लायो एबा स्वीकार खालामनानै लायो दि जे ओ प्रभु, आंहा जेबो गैया, दा गासैबो नोंनि आखायावसो, जेब्ला जों बेबायदि बुङो, अब्लाना इसोरा नोंथांनि जिउआव, जोंनि जिउआव खामानि मावनो स्टार्ट खालामो, जागायजेनो। अनजाग्राफोर, बाइबेला बुङो दि जेह'शाफाटनि आरजनि उनाव थारैनो जेह'शाफाटआ देरहासार जानो हामारबाय आरो बै दावहायाव जेह'शाफाटआ
थुंग्रि दैनो गोनां जायाखिसै मानोना बिसोरनि उल्थायै इसोरानो दावहा नांबाय आरो देरहासार जानायखौ इसोरा जेह'साफातनो होबाय। खैफोदनि समाव एबा निदाननि समाव नोंनि आर'जआ अजद आपत्ति गोनां जानो नाङा। नाथायब्ला इसोरा जे खामानि मावग्रा, इसोरा जे नोंथांखौ हेफाजाब होगोन, इसोरा जे जोंखौ सहाय होगोन, जोंनि निदाननि समाव गासै निदानखौ बियो बोखारगोन, बे फोथायनायखौ बोलो गोरायै गोगोमै लाखिनो नांगौ। जेब्ला जोंनि खैफोदनि समाव जों गासै तान मनजों गावनि गोसोखौ इसोरनो होगोन, गावखौ सारेन्डार खालामगोन आरो फोथायनायजों आर'ज खालामगोन, अब्लाना जोंनि गासै निदाननि समाव इसोरा जोंजों लोगोसे थागोन, नोंथांजों लोगोसे थागोन आरो गासै नोंनि निदानफोरखौ गोजान खालामगोन। दा बेनिखायनो निदाननि समावबो जोंनि फोथायनाया इसोरनि सायाव थानो नांगौ आरो जोंनि नोजोरा इसोरनियाव थानो नांगौ। अनजाग्राफोर दानाब्ला फैदो थामथि गोनांथि बाथ्रायाव बेनो जादों जाहैबाय इसोरनि बोसोनाव फोथायनानै था। अनजाग्राफोर बे थामथि बाथ्राया गोबां गोनांथिथार। जों जे जोंनि खैफोदनि समाव इसोरनि बोसोनखौ जेन जोङो गोसोआव लाखियो आरो जोंनि खैफोदनि समावबो जों जेन इसोरनि बोसोनखौ जोंनि गावनि खुगायाव जों जेन आवरायनो हायो, बुंनो हायो। अनजाग्रा नायगिरिफोर, गितफोरनि 91 नाम्बारखौ मा होननानै बुङो मिथिगौना नोंथांमोना? येस अनजाग्रा नायगिरिफोर, 91 गितफोरनि 91 नाम्बारहा मोनसे मुं दं, जाय मुंखौ नोंथांमोननो बुंनो नागिरदों। बे मुङानो जादों जाहैबाय जोंनि निदाननि रैखागिरि एबा जोंनि निदाननिफ्राय जोंखौ रैखा होग्रा बोसोन होननानै बुङो, जेरावहाय जोंनि बेराम आजार, जोंनि खैफोद निदान जेंनाफोर गासैनिफ्राय रैखाथि होनो हाग्रा बे मोनसे बोसोन 91 नाम्बार, गितफोरनि 91 नाम्बारा। दा बेयावहाय नोंथांमोननो गितफोरनि 91 नाम्बारनि 2 सिरिखौ फरायनानै होनो हास्थायदों। आङो फोरबोखौ बुंगोन, बियो आंनि खुलि आरो अन्दरसालि, बियो आंनि इसोर, बिनियावनो आङो बरसा खालामगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बयबो गितफोरनि 91 नाम्बारखौ देहेन खालाम आरो फरायबाय था। अनजाग्राफोर, बे सिरियाव मा बुंदों? बे जाहैबाय आं बुंगोन होननानै बुंदों। बेनिखायनो अनजाग्राफोर, खैफोदनि समाव, निदाननि समाव गिनायनि बाथ्राखौ बुंनो नाङा, गिनायनि रावखौ बुंनो नाङा। माब्लाबाबो बेबायदि बुंनानै लानो नाङा गावनि थाखाय जे आं बरबाद जाबाय, बेफोरबायदि सोदोबफोरखौ, रावफोरखौ बुंनानै लानो नाङा। मानोना इसोरनि गोथार बोसोन बायदिसो जोङो बुंनो नांगौ। एरैसो बुंनानै ला जे आंनि साखाथि फाखाथि आगदा गालथिं आगसि गालथिं हाजार हाजार अनेक जेंनाफोर, खैफोदफोर फैयोब्लाबो आङो गिया होननानै बुं। मानोना आंनि आगदा आगसि आरो आंनि सोरगिदिं इसोरा थोनहरनाय आरफफोरा आंजों लोगोसे दं आरो आंनि निदाननि समाव बै आरफफोरा आंखौ सहाय होगोन, बे बाथ्राखौसो बुंनांगौ। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, जेब्लानो नोंथांनियाव निदान फैगोन, खैफोद फैगोन, जेंना प्रब्लेम्सफोर फैगोन, बैबायदि समाव नोंथाङा लोरबां बाथ्राफोरखौ माब्लाबाबो दाबुं, नाथाय नोंथाङा बुं इसोरनि बोसोनखौ। इसोरनि बोसोननि गोहोनि गेजेरजों नोंथांमोना गासै बाथ्राफोरखौ बुं। अब्लाना जेब्ला नोंथाङा इसोरनि बोसोनखौ नोंनि खुगायाव लाबोगोन, इसोरनि बोसोनखौ नोंथांनि खुगायाव बोलोजों बुंगोन, अब्लानो बै सोरगोनि आरफआ नोंथांनि थाखाय खामानि मावनो थाखाय सांग्रां जायो आरो नोंनि थाखाय खामानि मावो आरो इसोरा थिनहरो। बेनिखायनो माब्लाबाबो इसोरनि बोसोननि बाहेराव बाथ्रा दाबुं, नोंथांनि लोरबां बाथ्राखौ दाबुंथार। अनजाग्रा नायगिरिफोर, बेनिखायनो जोंनि जिउआव जि खैफोदफोर फैयो, निदानफोरा फैयो, बै निदानफोर फैनाया जोंखौ बरबाद खालामनो, नस्थ' खालामनो, फोजोबनो थाखाय नङा, नाथाय माब्लाबा जोंनि फोथायनायखौ बोलोगोरा खालामनो थाखायसो बैफोर निदानफोरा फैयो। जुदि नोंथाङा दिनै बबेबा मोनसे जेंनाजों सैसोनानै थानो गोनां जादोंब्ला, जानो हागौ बैफोरो रांखान्थिनि जेंनाफोर, जानो हागौ बैफोर बेरामनि जेंनाफोर, जानो हागौ न'खरनि जेंनाफोर एबा बायदि बायदि रोखोमनि जेंनाफोर। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन अनजाग्रा नायगिरिफोर, नुहुनि दैबानानि समाव इसोरा गासैखौबो फोजोबस्रांदोंमोन, नाथाय बै गिदिर दैबानायावबो नुहुनि नावखौ इसोरा रैखाथि होनानै दोनदोंमोन आरो दैदेनदोंमोन। थिग बेबायदिनो नोंथांनि गासै जेंनानि समावबो, नोंथांनि निदाननि समावबो इसोरा नोंथांखौ दैदेनगोन, इसोरा नोंथांखौ हेफाजाब होगोन आरो नोंथांखौ बै निदाननिफ्राय, खैफोदनिफ्राय नोंखौ बारहोगोन, उदांस्रि होगोन। फै अब्ला जोबनायाव जोङो मोनसे गुसुं आर'ज खालामनानै फोजोबनि। अ सोरजिगिरि सर्बशक्तिमान इसोर आफा, जायफोरा दिनै बे भिडिअखौ नायगासिनो दङ एबा बे बोसोनखौ खोनासंगासिनो दङ आरो जायफोरा बेबायदि समयसाफोरजों, जेंनाफोरजों, निदानफोरजों सैसोनानै दङ, फोरबो आङो बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदों जेन बिथांमोननि जिउआव नोंनि सोमोनांथाव सहाय होनाया, दैदेननाया थाथों आरो बै उसाव बादाव समफोराव बिसोरनो नोंनि गोजोननायखौ हो आरो बिसोरनो मोन्दांथि हो जे बिसोर हारसिं नङा, नाथाय नों जे बिसोरजों लोगोसे दं, बे बाथ्राखौ बिसोरनो मोन्दांथि मोननो हो। फोरबो बिसोरनि गोनो गोथो फोथायनाय गोसोखौ
गोगोम फोथायनाय खालामनानै हो आरो नोंनि सोमोनांथाव सहायखौ बिसोरनि जिउआव नुनो होदो एबा नोंनि सहायखौ बिसोरनो होदो। जिसु ख्रिस्टनि बोलोग्रा मुङै बे गासै आरजखौ बिबाय, आमेन। अनजाग्राफोर, जुदि बे बोसोना नोंथांनि गोसोखौ गोजोन होदोंब्ला नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामदो, जेन बे बाथ्राफोरखौ बिथांमोनाबो मिथियो आरो लोगोसे मोनसे लाइक खालाम आरो जायफोरा चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालामनो दाबावसै। दे अब्ला जोङो इयुनाव लोगो मोनफिनबावसिगोन। मे गड ब्लेस इउ। थेंक इउ।